हे पूर्ण परम ब्रह्म ज्योतिस्वर ज्योतिस्वर ओम पूर्ण परब्रह्म ज्योतिस्वरूपाय नमो नमः। ओम सतगुरु। गिबियावनो ब्रह्म ज्ञान चेनेलनि बिगोमानिसिम गिबि आंनिफ्राय खुलुमनाय जासिनाय थाग्रोबाय। बेजों लोगोसेयैनो दिनैनि बे ब्रह्म ज्ञान चेनेलखौ नायनानै मोजां मोनग्रा साफ्रोमबो भक्त आइ बाबामोननिसिमबो आंनि गोरबो सिंनिफ्राय खुलुमनाय अनसायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैनि जिहेथु आयदा, बे आयदाया जाहैबाय आगोलावनो हगारखानाय माखासे बै श्राद्धनि सोमोन्दैयै, बेनिफ्राय लोगोसेयै दाहानि सोमोन्दैयै आरो ऋण त्रय बिनि सोमोन्दैयै हरखाजोबनाय जाबाय। किन्तु बिनि सिगाङावनो जाय माने आयदाखौ आगोलाव हरदोंमोन, बियो उननि आयदा। फार्स्ट आयदायानो जाहैबाय नैबे मृत्यु सम्बन्धे अमृत सागर 283 पृष्ठा। बेसो गिबिमोन, होमब्लाबो बेखौ गिबि हिसाबै आं हरनाय जायाखिसै। बिनि थाखाय आइ आरो आफामोननिसिम आं निमाहा बिनाय थाबाय गोरोन्थिनि थाखाय। दिनै बे मृत्यु सम्बन्धे थैनायनि सोमोन्दैयै नैबेखौनो आं आइ आरो आफामोननिसिम फरायथिनानै होनो सानदों। बे बांला रावआव, बर'नि नङा। पृष्ठाखौथ' आं खिथाखाबाय। बेनिखायनो नोंसोरबो उनावहाय जेब्ला बे आयदाखौ नायो, होमब्ला अमृत सागरनि आं बै खिथाखानाय 283 पृष्ठायाव नोंसोरबो नायफिनबानो जाबाय। बेनो जाहैबाय आबृत स्थाने मृत्यु हইলে बंधने मृत्यु বশত। মৃত্যু ব্যক্তির অসদ্গতি হয়, এই বিশ্বাসে অবধ ব্যক্তিগণ আত্মীয় স্বজনকে মুমূর্ষু অবস্থায় থানিয়া অনাবৃত স্থানে আনয়ন করে। खोबथेनाय जायगानिफ्राय बे खोबथेनाय जायगायाव थैयोब्ला, माने बन्धन हाबथानाय जायोनो आरो, सदगति मोना। बे होथेनाय जायगायाव थैयोब्ला, जेनेबा न' सिङाव बहाबा खथायाव, नैबेफोरबायदि बेवहाय बुंनाय जादों। बे व्यक्तिहा असदगति जायोनो आरो, सदगति मोनला। बेबायदि मानसिफोरनियाव फोथायनाय दङ आरो, बिसास। बे जाहैबाय अबध व्यक्तिफोरनिसो खामानि होनदों आरो बेखौ। जेरावखि थैयाथों मानो, नोङो न' सिङाव थै, बहाबा बायह्रायाव थै, बहाबा मटर गाखोनानै थै, बेवहाय शास्त्र मथे बेबादि बहाबा थैयोब्ला जे
सदगति मोना बेखौ परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया रोखा रोखा जोंनो बेखौ फोरमायनानै गालांदों आरो बिनिखायनो जेनेबा अबध बेक्तिफ्रा होनदों गावनि स्वजनके मुमूर्षु अबस्थाय थानिया अनावृत स्थाने आनयन करे होनदों बिनिखायनो बै न' सिङाव थैनो गोनां बहाबा आन्दोआव थानानै थैनो गोनां बेखौ गावनि आंगोनि आंगो बाहागि न'खरनि मानसि खुरमाफ्रा बेखौ थैथारनोसै समावबो बेखौ बोथ्रोद बोथ्राद खालामनानै जेरावनाखि अनावृत होनदों माने जेराव खोबथेनाय गैया लांदां जायगा बे जायगायाव लाङो होनदों बै थैनाय बेक्तिखौ आरो माने न' सिङाव थैहोआ बबेबा आन्दो आनलायाव थैहोआ आरो बेबायदि बुंदों आरो माने अबधसो होनो बेफोरो अबध जेबो मिथि रोङै बेक्तिफोरनिसो खामानि होनदों आरो बेखौ एखे मृत्युर যন্ত্রণা তাহার উপর নিদারুণ নিষ্ঠুর ব্যবহার এবং তাহাতে সময় সময় রৌদ্র বৃষ্টি ও জ্বরের পীড়ন नों जि जायगायाव दिहुनदों लांदां जायगायाव बेवहाय बेहा थैनो सम सफैथारबाय जि उसुखुथु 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 आरो जेनेबा जन्थ्रना बेखौ आरो एखेबारे नायनो बानाय निदारुन बेबादि आरो निष्ठुर बेबादि बेबहार आरो बिनि सायाव जि जायगायाव लांदाङाव दोनगोन ओरैबादि सानदुं दुंनाय ओरैबादि मालाबा अखा नै बेफोरबादि जरेर बारहुंखा नै बेफोरजों बै जाय थैहांहां बेक्ति बियो खस्थ' मोनो होनदों आरो बेबायदियाव माने लांदाङाव दिहुनो जोंनासो बिदि खालामा हारसाफ्रा बिदिनो न' सिङाव दोना बायह्रायाव बेफोरबायदि आरो माने न' सिङाव थैहोआ बेबायदि आरो इहा बन्धु अ मनुष्येर खाद्य नहे बियो नोंनि आंगो एबा मानसिनि खामानि नङा होनदों बोथ्रोद बोथ्राद बेयाव लांलाय बैयाव लांलाय बैयाव बोथ्रोदलाय बियो मानसिनि खामानि नङा होनदों आरो पशु अ शत्रुर कार्य जुनाद आरो शत्रुनिसो खामानिनो नों आं थैथारनोसै गोग्लैसोनानै थाबाय बिदिथ' होना होमबा बांद्राय लोमजानाय थैथारनोसैफ्रा बेखौनो आरो बे न' सिङाव थैनो नागिरबाय बायह्रायाव दिहुनदो नै बेफोरबायदि आरो बे जाहैबाय शत्रुनिसो खामानिनो आरो बे नोंनि अननायनि खामानि नङा होनदों माने बेखौ खस्थ' होदोंना जि जायगायाव दं बावनो दलद थानो होनांगौमोन आरो तुच्छ कल्पित फलेर लोभे स्वयं परमात्मार स्वरूप चेतन आत्मार प्रति एरूप निष्ठुरता बे फिसा नोंहा सानदों न'आव थैबा बिराद गाज्रि जागोन सुवा जागोन माबा जागोन कल्पना आरो बे कल्पनानि फिथाइनि लबाव ओरै थोरै खालामनानै बेखौ मोजाङाव बेखौ थैहोहरनि लांदां जायगायाव बिनि गोसोआवलाय बिदि सानदों आरो खिन्थु ओजों शास्त्र मथे बियो बिनि लबसो सिङाव थै सायाव थै बबेबा आन्दोआव थै बेहा बहाय माबा मोनसे मोननांगौ थानांगौ बेबायदि गैखाया आरो नाथाय बै जाय बेक्तिफ्रा बेखौ जेबो मिथिया बे जाहैबाय बिनि फिथाइनि लबाव स्वयं आंगो जिउमानि स्वरूप महर गोथां जिउनि फारसे बे रोखोम निष्ठुर नायनो बानायावसो गोग्लैदों आरो बेहा सानदों बिराद मोजां मावदां बोथ्रोद बोथ्रोद खालामबाय थानायखौ नाथाय शास्त्र मथे बे निष्ठुर बेखौ खस्थ' होदोंना एकदम दलद दोनथारनांसिगौ थैनोसैयाव जेबो आवलायनो नांखाथारला बेखौ बेबायदि आरो नाथाय बेखौ बोथ्रोद बोथ्रोद खालामनाया निष्ठुर
नायनो बानायसो असहाय ममर्ष व्यक्तिर प्रति ए रूप অরতই বিদারক নৃসংহতার ফলে হিন্দু নামধারী মনুষ্য দিগের উত্তরোত্তর दुर्गति बारिथिसे बेनिखायनो नै बहाय बुंहैबाय असहाय थैहांहां मुमुर्षु व्यक्ति होनदों आरो थैहांहां असहाय एकदम बेहा माने थैथानसै नालाय बेसो मिथिसिगौ आरो गावनि देहायाव मा मोनदों बेखौथ' नों आंहा बुजिला बिनि फारसे बे रोखोम मानसिफ्रा बेबादि मावनानै उत्तरोत्तर बिनि सायाव गाज्रिनिफ्राय गाज्रि दुर्गति गाज्रिसो बारायदों होनदों आरो उत्तरोत्तर बारायदोंसो नों मोजां जानांगौआ गाज्रियासो माने बारिदों आरो बेबादि होनदों आरो हिन्दुफोरनि थाखाय आरो हिन्दुफोरखौ रायलांदों आरो हिन्दुफ्रा बेबादि खालामो होनदों आरो थैनोसै व्यक्तिखौ आरो होमबा बे दुखुआसो बारायदों होनदों दुर्गतियासो गाज्रियासो बंधन ও মুক্তির যথার্থ ভাব গ্রহণে অসমর্থ বশত এইরূপ নিষ্ঠুরতা बेवहाय जाहैबाय नांथानाय बंधना हमथा जानाय आरो बे मुक्तिनि गुबै सान्थौखौ आजावनायाव असमर्थ माने बेहा बेखौ मावफुंनो माबा मोनसे मिथिनो हानाय बेहा जेबो गोहो गैया होनदों बेबादि व्यक्तिफ्रा जाय बै गोजौआव लिरनायखौ बुंबोबाय थादों ओमफ्राय बे जायफ्रा बे खामानिखौ मावदों बिसोरो जेबो मावनोनो हायानो आरो असमर्थ होनदों बे जाहैबाय निष्ठुरसो होनदों नायनो बानायनोसो खामानि गले गले बुंफैदों नै परमहंसआ बै बोथ्रा खालायनायखौ मृत्युकाले जाहाथे आशा तृष्णा मोह भोग ও বাসনার অধ্যাবসায় এই বন্ধন না থাকে তাহাই প্রয়োজন बोथ्राद माबा मोनसे खालामनानै बिनि जिउखौ आलो गोजोनै हगार हरनो होननानै नै गोजौआव बुंबोनाय बादि जों मावोब्ला बियो मा होनबाय नै बहाय नै थैनाय समाव जाहाथे बेनाव जेबो आसा थाला माबा मोनसे गांनाय उखैनाय अननाय माबा मोनसे जानो लुगैनाय बेफोरबादि बासना नांगौ बे आयदाया जाहाथे थाया जाहाथे बेफोरखौ गोसोखांनानै आरो बन्धनाव थाया नै बेसो गोनांथार होनदों जेबो गोसोखांहोनांलानो बेखौ थैनोसै समाव बेबायदि आरो मोजाङैसो हगार हरनो नांसिगौ आरो बेखौ बेबायदि आरो बिनिसो गोनांथि होनदों मोजां हगार हरनायसो एजन्य मरणकाले जाहाथे सिक्तेर बृत्ति शुद्ध चैतन्य पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप भगवाने निबद्ध থাকে এইরূপ উপদেশ ও অনুষ্ঠানের प्रयोजन बेनिखायनो थैनाय समाव जाहाथे गोसोआव माबा मोनसे माने हास्थायनाय गोथार गोथां पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप भगबानाव जाहाथे नांथाबनानै थानो हायो बे रोखोम बोसोन आरो फसंथाननि गोनांथि दं थैनोसै समाव जोंथ' दिनै इसोरनि नाम लानांगौ माबा खालामनांगौ ओरै थोरै खालामब्ला इसोरनि अननायखौ मोननो हायो मोजां मोजां राव बुजायनांगौखौ जों बे समाव बुजाया गाबख्राव गाबसि दावराव दावसि नङा होमबा मालाबाबो थैनोसैयाव जों बेनो मोजां राव फंसेबो हरनोनो हाया आरो बेबायदि आरो जोंनि मानसिफ्रा दावराव दावसिसो बेखौ फोथैहरनाय जायो आरो बेबायदि आरो এইরূপ মনোবৃত্তির উদয়ে মৃত্যুই নিবন্ধন মৃত্যু তাহা ঘরেই হোক আর বাহিরেই হোক नै बहाय बुंबाय बे रोखोम
गोसोनि हास्थायनाय बियो नुजानाय बेबादियाव थैयोब्ला नांथानायाव थैनाय होनदों। निबन्धन मृत्यु नांथानायाव थैनाय बियो नों जेरैखि सानाथों मानो न'आवनो जा बायह्रायावनो जा बे खिन्थु बन्धनाव थैनाय होनदों। बे मुक्ति मोनलानो बेबायदि बेक्ति मानसिया। नै परमहंसनि रावा माबायदि आरो बिराद मोजां बुंनानै गालांदों। মৃত্যুর সময় যদি আশা তৃষ্ণা লোভ মোহ আদি ঘিরিয়া থাকে এবং পরিবার বর্গের প্রতি ও ভোগে আসক্তি হয় তাহাই বন্ধনে মৃত্যু। थैनोसै समाव नोङो जुदि माबा मोनसे आसा ओरै मावबावगौमोन ओरै मावबावगौमोन गांनाय उखैनाय ओरै दंबावोमोन आंहा ओरैबायदि आं ओरैबायदि माबा मोनसे मावथारबावगौमोन ओरै नांबावगौमोन लब नङा होमबा बेफोरो। बिनिफ्राय अननायाबो ओरैबायदि न'खराव गासिबखौबो अनाबाबो सोरबा सासे बेक्तिखौ एसे बांद्राय अननायबो थाया होमबा। नैबे अननाय बेबायदि नोङो बेंखनथायाव थायोब्ला घिरिया थाखे होनदों। बेंखनथायाव थायोब्ला बै परिबार न'खरनि गासैबो सोद्रोमानि फारसे जुदि बे भग थाफाबाय थानो लुगैनाय ओरै थोरै खालामनो लुगैनाय बे आसक्ति होनदों आरो बेखौ लुगैनाय। बेबादिब्ला बियो मा होनबाय परमहंसआ थाहाय बन्धने मृत्यु। बेबादियाव नोङो थैबाथाय नांथानायाव थैनाय होनदों। बन्धन जाबाय आरो नोंहा मुक्ति गैला। नों माबा मोनसे आसा तृष्णा लब न'खरनि गासैखौबो गोबानानै थाबाय थानो लुगैदोंमोन आं बेफोरबायदि होनदों आरो बेवहाय। बिदि थैयोब्ला बिहा मुक्ति गैला आरो बन्धन खाबाय आरो। এইরূপ বন্ধনে মরিলে জীব পুনর্জন্মের ভাগী হয় অর্থাৎ জন্ম মৃত্যুর সংশয় থাকে। मा होनबाय नै बे रोखोम नांथानायाव थैयोब्ला जिबिया पुन' बार बे मुलुगाव जोनोम जाफैबाय थागोन होनदों। बार जोनोम जाफैनांगोन नोङो। परमहंसआसो बुंदों आरो बेखौ। माबा मोनसे नों लबजों माबा मोनसे आसाजों न'खरनि गासैबो सम्पतिखौ लानानै गोनो एकदम बिराद आसा खालामनानै थैलांबायबा नोंहा बेवहाय बन्धन गैला माबा बन्धन थाबाय मुक्ति मोनला आरो। बेनिफ्राय बेबादि बेक्तिया पुनर्जन्मेर भागि अखाथारानो बे जोनोम जाखाथारगोन आरो। थामहिनबा जोनोम थैनायनि बेहा सानस्लिं थायो होनदों। गिनाय थायो बेबायदि आंबा थैनानै मा जाहैगोन आरो माब्रै थैगोन आं। दाथ' गोथाङावनो बुंखायो माब्रै थैगोन आंलाय किसुमान जों अगियानानोखा गासिबो बेबायदि आरो। नाथाय गियानिफ्रा थैनोखौ गियालाय आरो। ओइ बांसिनानो मथा मथि 100आव नों थैनो गियैखौ साबासोल' मोनगोन। 95आनो थैनायखौ गिनाय गोजा बेबायदि आरो। जों अगियान नालाय थैमारो सानो आरो। नाथाय जोंथ' थैयाना गियानिफोरनि मथे परमहंसनि जिथु बिजिरनानै गालांनाय बे मथे जों थैया आइमोन आफामोन। निसहाय मुमुर्षुके घर हইতে बाहिरे थानिया फेला निथान्त निष्फल। सहायनो हाथारै सासे बेक्तिया थैहांहां बेखौ न' सिंनिफ्राय बायह्रायाव बोनानै नों बैयाव दोनहैयोब्ला बियो एखेबारे बे हाबाया निष्फल जेबो फिथाइ गैया होनदों। निथान्त एकदम जाथारै आरो जेनेबा फिथाइ गैयै बेबायदि होनदों। बुझिया देखो আর মাংসের শরীর ইন্দ্রিয়াদির যে কত বন্ধন আছে তাহার সংখ্যা নাই। বুঝিनानै नायदो हारा बेदर नैबे देहा
इन्द्रियादि इन्द्रिया बायदि बायदि जे बेसेबां बन्धनाव दङ बिनि संख्या गैया होनदों। संख्या बर'आव मा होनगोनब्रा अनजिमा गैया, बिनि अनजिमा गैया होनदों। नोंनि नैबे देहायाव 10 इन्द्रिय दं नालाय बेफोरखौ होनदों आरो बे जे बेसे बन्धन जानानै दं बियो अनजिमा गैया होनदों आरो ए बन्धन हইতে কিরূপে थानिया बाहिर करिबे बे बन्धना हाबजोबनानै दंखायो नोंनाव दंखाजोबो सिङावनो होनबा बे बन्धननिफ्राय मा रोखोमै बोबोनानै बाहिर खालामनो नोङो माखौ बिराद साननो गोनां नैबेफोर एकदम माने जायफ्रा आध्यात्मिक जायफ्रा गियान दं बिसोरसो नैबे खोथाखौ हमनो हागोन आरो नोंनि नैबे 10 इन्द्रियाव हाबनानै थानाय खोथाखौ बे जे बन्धनाव दं सिङाव बेखौ आरो होमबा बेखौलाय नोंलाय बबे बायहेरायाव दिहुननानै बेखौ फोजोबनो हानो ओरै होनदों आरो औ आरो बुझिया देखो জীবের মৃত্যু ঘরে হয় বা বাহিরে হয় বাসনালয়া হয় বা সারিয়া হয় তাহাতে কি আসে যায় आरोबाव बुजिनानै नायदो होनदों आरो जिबिया जे थैयो न'आव जा बायहेरायाव जा माबा मोनसे लुगैनायखौ लानानै बा लायालासिनोबा थैबाय बेवहाय नोंहा माबा मोनसे मोननाय बा मोनै मा दङ होनदों मा मोनगोन होनदों आरो आसे जाय मा मोनगोन मा थागोन नोंहालाय रावबो बेखौ थैनाय व्यक्तिखौ ओरै खालामनानै थोरै खालामनानै ओरैहाय बेखौ एकदम इसोरनि खाथियाव गथाय हरगोन नैबेफोरबायदि साननाय गैया होमबा बेबादिनो मावहरबाय थायो जोंनि मानसिफ्रा बेबादि आरो दा जोंनि गेजेरावबो हनै एकदम सोरबाया थैदों दे उमुखा बाबाया उमुक आइया ओरै थोरै इसोरनि खाथियाव मोजाङै मोजां सौहैथोंसै बेफोरबायदि लिरा होमबा लिरहरबाय थायो आरो आंथ' सानबाय थायो बेथ' अगियानफोरनिसो खामानि गियानिफोरनि खामानि नङा बेफोरो बेहाबा मा मावनानै थैलांखो आंबा मा मावनानै थैलांखो आं जुदि गाज्रि खामानि मावनानै थैलांदोंबा सिखाव दाखाद खालामनानै मावलांदोंबा सोरखौबा हिंसा हिंसि खालामनानै आं जुदि थैलांदोंबा सोरनिबा मावनो हायाखैबाबो अयनाय सिरि सिरि सानखोमानानै आं अन्तराव बिदि साननानै जुदि आं थैलांदोंबा सोरबा बै इसोरा बेजों गोरोबहैथोंसै इसोरा लाफाथोंसै मोजाङै मोजां होनहरमालाय बेनि व्यक्ति आत्माखौ बै ज्योति स्वरूपा लागोन लाया बेफोर ओरैनो जोंनि संस्कारसो बियो संस्कारी सैतलाफोर प्रतिबन्धकसो बियो बेनिसो फला थांनानै थानायाव जि मावगोन बेखौसो मोनगोन नों बुंनानै आं बुंनानै बै व्यक्तिखौ नोङो सद्गति मोनहोनो हानाय रावहाबो क्षमता गैया आइमोन आफामोन जों हाजार बुंबाबो जाया बेखौ आरो दा नै दिनै बुंलायबाय सोरबा सोरबा आरो गाज्रि मोनलायगोन आरो बेना उल्थासोलै होनलायगोन बेबादि आरो ए सकल केबल बुजिबार भ्रम एसे खोनासंनानै लानांगौ आरो आइमोनहा बाबामोनहा नायसै मा बुंखो बे गासैबो खालि बुजिनायनि गोरोन्थिजोंसो बेखौ बुंदों आरो बयबो बुजिनो हायाखै ओंखायनो परमहंसआ बिसारे बस्तुबोध बस्तुबोधि गियान गियाननि सान्थि होनखाथारबाय बिसारखौ बारै बारै होलांदों आरो परमहंस शिबनाथ स्वामिजि आफाया ओंखायनो जोङो साफ्रोमबो परमहंस शिबनाथ स्वामिजिया मा होलांमारदों बबे बबे बिजाबाव मा मा आयदाखौ बबे बबे बिजाबाव होदों बेखौ जोङो नागिर नागिर जोङो फरायनो नांगौ फरायनानै
बिनि जिथु तात्पर्य गुबै सार आरांस होनो असमियाव नै बेखौ जोङो साफ्रोमबो प्रसारक प्रसारिका आइ आरो बाबामोनहा दिहुननानै बै जाम्बा जाम्बि बेक्तिफोरनो जोङो खिन्थानो नांगौ, फरायनानै होनो नांगौ। नै ओरैसो बुंदों, नै ओरैसो बुंलांदों परमहंस शिबनारायण स्वामिजि आफाया थैनायनि बिथिङाव नै बेबायदिसो बुंदों, ओरैसो थोनदों, बेफोरखौ जों रग' रग' खिन्थानांगौ आरो सोरबा सोरबा आरो दासिमबो परमहंसआ जि बुंलांबाय आगोलाव दानि दिनाव बेफोरबादिखौ साफ्रोमबोनि सिगाङाव बुंजायालै होनग्राबो दंसै आरो माने बुंनो मोना आरो सयखानाव लिरलांखाबाय परमहंसआ बेखौलाय मानो बुंनो मोना। जोङो खिन्थानोसो नांगौ बयनोबो। सोरबा मिथिथारि बेक्तिनोलाय नोंलाय मानोथो जानला मोनला बुंनो, बेखौथ' गोनांथिबो गैयाना। जों नोंजों आंजों जों मिथिलायनो लुगैनानै जों आरो संगठन दालायनानै दङ नै ब्रह्म धर्म आसाम, अल आसाम ब्रह्म धर्म नङा होमबा? अल आसाम हनै स्वरुप स्थिति दं, अल आसाम सनातन धर्म दङ, बेफोरबायदि आरो होमबा जोङो दिनै बे आफादखौ दानानै जोङो साफ्रोमबो बेक्तिया मोनफ्रोमबो संगठना परमहंस शिबनारायण स्वामिजि आफाया जेरैबायदि बुंलांदों, जेरैबायदि थिनलांदों, जोङो बे मथे जोङो आगान सुरब्लासो, मावनो आखायाव लाब्लासो, होमब्लासो परमहंस शिबनारायण स्वामिजि आफा होलांनाय बे सत्य धर्मआ रैखा जागोन। हायोमोन आफा नङाबा जाया बेखौ मिथिखा। আসইতে আপনাদের মধ্যে কেহ পীড়িত হইলে তাহাকে উত্তম ঘরে রাখিয়া অতি যত্ন ও প্রীতির সহিত সেবা করিবেন। दिनैनिफ्राय नोंसोरनि गेजेराव सोरबा जुदि लोमजादोंब्ला बेखौ मोजां साबसिननिफ्राय हामसिन न'आव लाखिनानै एखेबारे गोनांथार जोथोन आरो अननायजों लोगोसे बेखौ सेबा खालाम, खुलुमनाय होनो थिनदों आरो बेखौ माने जेबो नोङो दिगदार होनो नांला। बे खोथाखौ परमहंसआ बुंबाय। मोजां न'आवसो लाखिनो थिनदों। जोंनि आरो देरा गायज्राब गुज्राब जानला मोनला न'आव दोनलाबायगोन थैनोसैखौबाथाय, न'आव थैनाय माने सुवा जानायसो सानोना जोंना, बेबायदि आरो बेबायदि सानो आरो এই ঘর ও রোগীর শয্যা বস্তাদি সর্বদা পরিষ্কার রাখিবেন। बे न'आव आरो बे रगि थानाय जायगायाव बिनि खिनाय हासुनाय गाननाय जोमनाय जेब्लायबो साखोनै लाखि, सुफा सुफा बदलायबाय थानो थिनदों परमहंसआ। खि हासुदै नांबायबा बेखौ बदलायदो, गाननायखौ सोलायदो, बनायफोरखौ सोलायजोबदो। नै बे बुंनाय जायाखै होनबा? बे रगिनि खिनाय हासुनाय नै सयसा बस्थादि गाननाय जोमनाय जेब्लायबो साखोनै लाखि, हासु सोमनाय खिसोमनायखौ दोनबाय थानो नाङा। बेनिखायनो बेहाबो गाज्रि जागोन, नोंबो हाबहैनो हानाय नङा, बेबायदि आरो नायसाय माबायदि थोनलांदों। एसे मोजां बोसोन परमहंस शिबनारायण स्वामिजि आफानि बोसोना आरो घरे सुगन्ध सुसादु उत्तम पदार्थ अग्निते आहुति दिबेन। जि जायगायाव बे बेमारिया एकदम गारसोनाय बादि सिखारनो हाया मानो हाया बे जायगायाव दङब्ला बेखौ मा होनबाय? बे थानाय जायगायाव सुगन्ध सुसादु मोजांनिफ्राय मोजांसिन मुवा अराव आहुति हो होनदों। बे थानाय जायगायाव सानफ्रामबो आहुति होनो थिनबाय। मिलौहाब मोदोमफ्रु जिराद, होमबाना बे इसोरनि नामखौबो मोनबाय थाबायना, बे खोमाजों खोनाबाय थाबाय गाव बुंनो हायाबाबो।
बेसे मोजां बोसोननै परमहंस शिबनारायण स्वामीजि आफानि बोसोना आरो जोंखि मावफेरदों सोरनिबा न'खराव जोंनि प्रसारक माखासेफ्रानो गोबाङानो सोरनिबा न'खरफ्राव बिमा बिफाखौ जेरैबायदि आदर खालामनांगौ जेरैबायदि बेमार सिकित्सा खालामनांगौ नै बेफोरबायदि खालामैखौ जोथोन लायैखौ खस्थ' होनायखौ जों गावनि मेगनजोंनो देग देग जों नुदों आरो दा किसुमान न'खरफ्राथ' मिथिथारालै फिसाफ्रा मिथिया बहुद न'खरानो बेबायदि फिसानि जोथोन मोना बिराद खस्थ'यै थैलाङो आरो जोंनि लोगो प्रसारकफोरखौनो जों दा किसुमानखौ मेगनजों नुदों किसुमानखौ मेगनजों नुवाबाबो खोमाजोंनो खोनादों जेनेबा आं नुवाखै आंनि लोगोफ्रा नुदों थांनानै बेफोरबायदि आरो রোগের যাহাতে সর্বদা পূর্ণ পরব্রহ্ম জ্যোতি স্বরূপের মতি থাকে তাহাই সকলের কর্তব্য রোগিয়া बेमारिया जाहाथे जेब्लायबो बै पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनियाव गावखौ गथायनो हायो होनदों बिनियाव थानो हायो बेबादि खालामनाया बयनिबो गोनांथार खालामहोनांगौ आरो बेबायदि परमात्मा चन्द्रमा सूर्य नारायण ज्योति स्वरूप प्रकाशमान रोगी के दर्शन करायबेन नायसाय बैथ' सिखारनो हालाना न' सिङाव थाबाय परमहंसआव मा होनदों आंगो जिउमा अखाफोर सान नारायण ज्योति स्वरूपा जुदि नुजानानै दङब्ला होनदों बे बेमारिखौ नायहो दर्शन करायबेन खाथारबाय जेने थेने खस्थ' खालामनानैबाबो नोङो दिहुननानै खुलुमहोनानै नांगौबा नों सोहैफिनदो बै थैथारनोसै समाथ' बेलेगसै जेनेबा लोमजानानै दंगासिनो दं होमबाबो बे फैथ'नो हाला बेखौ नोङो बेमारिखौ लाबोनानै सानखौ खुलुमहोनो थिनदों बे दर्शन करायबेन होनदों खुलुमहो होनखाथारबाय बेबायदि आरो कुनु বিষয়ে চিন্তা ও ভয় করিবেন না माबा मोनसे बिथिङाव सिन्था आरो गिनो गोनां गैया बे खोथाखौ बुंबाय आरो परमात्मार इच्छाय मृत्युकाल उपस्थित হইলে ধাতু বা মৃত্তিকাদি নির্মিত প্রতিমা বা কাগজের ফটো ইত্যাদি কল্পিত পদার্থের পূজা करायबेन ना खोनासंनानै लाखादो आरो जोंबो आरो जायफ्रा बे चेनेलखौ ब्रह्म गियान चेनेलखौ नायदों नोंसोर आइ आफामोनहाबो नै बेखौ मोजाङै खोनासंनानै ला मानो होनबा आंगो जिउमाया परमात्माया बिनि इच्छायाव जुदि थैनाय समाव होनदों थैथारनोसै समाव थैनोसै उपस्थित नुजाथारबाय थैथारनोसै आरो बेवहाय माबा मोनसे धातु बबेबा हानि दानाय मुर्ति बा माबा लेखानि फट' बायदि बायदि कल्पना मुवाखौ फुजा खालामनो दाहो जोंनाथ' हनै सोरबा थैनोसै समाव माजों हामगोन माजों हामा ओइ सोरबा अजाखौ लायब्रबबाय माबा माबि बावला बुवला बिनि खाथियावनो माबा फुजा होआ होमबा होयो सोरनिबा न'खरा दाबो ब्रह्मफ्राबो होयो सुरुपनियाबो होयो बेबायदि दंबावो आरो माने किसुमान जेबो मिथिथारै दंना एकदम जेबो मिथिथारै दं जोंनि गेजेरावबो नैबेबायदि बेक्तिफ्रा नायखांहोला फैगोन फुजा होहोलाबायगोन नाथाय परमहंसआ बेखौ बादा होलांदों फुजा करायबेन ना
होमबा बे थैनाय बेक्तियालाय बहा मुक्ति मोननांगौ? आमोखाया थैबाय, ज्योति स्वरूपा थाबैनो बेखौ गावजों लाफाथोंसै होनहरब्ला बेखि जादों बियो। एकदम आं बोरैबा सानबाय थायो आरो आं नायो बहुदखौनो, बेना बांद्रायले होनगोन आंखौ, दाबो होनथों, आंनाथ' परमहंसआ जेखौ थिनदों आं बे मथेसो थांगोन आरो परमहंसनि आं खानायदों दोंसेबो बारा आरो परमहंसनि खानायदों दोंसेबो उनावबो फैया, आंना बिदिसो साननाया। मृत्युकाले जे रूप संग हय সেই रूप गतियाव होनखाबाय। थैनाय समाव जे रोखोम संग बे रोखोम बे गतियाबो बे जिथु मोननांगौ खामानि बेखौ मोनगोन होनदों बियो, बेखौ बुंदों आरो बेनिखायनो श्री कृष्णआबो बुंदोंना मोनसे, मग पुजके मग पाय, भूत पुजके भूत पाय। होमबा बैसोर भुतखौ मोनाखै होमबा बहा श्री कृष्णखौ मोनबावनांगौ जाखो? मोनलाना बियो। बेफोरखौनो बुजिया आरो जोंनि मानसिफ्रा, बबेबा खोथाफोरखौ बांद्रायनाय मोनो, मोजाङै बुजिनोबो नाजाला, बेबायदि जायो आरो। अन्तिम समये कल्पित जड़ पदार्थेर संग करिले निश्चय कल्पना जाले आबद्ध हইয়া যন্ত্রণা ভোগ ঘটিবে। माबायदि बुंदों एकदम जोबथि समाव होनदों, कल्पनाखौ जर जेबो गैखाथारै दंफां, दहायनो बुंबोबाय नङा होमबा, लेखानि फट' माबा मोनसे बिदिनो मुर्ति, बेजों संग खालामोब्ला निश्चय कल्पनानि जालाव जेयाव आबद्ध जागोन होनदों, नांथाबाय नोङो गखाथारला, बेबायदि आरो। बेनिफ्राय जन्त्रना भग घटिबे, नों ओरै थोरै नायखांला नायखांलि, बेखौ लायलाय बैखौ लायलाय अजा लायनानै नों बेफोरबायदि खालामबाय थायोब्ला मा होनहैबाय बेखौ जन्त्रना भुगिनांगोन खाथारबाय। थैसान्दियावनो आरो गोबां भुगिबावनांसिगोन आरो बेबायदि मिथ्याजों थाङोबा आरो बेबायदि आरो केबल ज्योति स्वरूपे निष्ठा करायबेन, खालि ज्योति स्वरूपनियावल' गथायनानै निष्ठा लाखिहो, खिन्थानांगौ आरो दे नों बे ज्योति स्वरूपखौनो गोसोखांबाय था, ओम नामखौ नों गोसोखांबाय था, नै बेबायदिखौसो जोङो बोसोन होनो नांगौ। माबा माबि उन्दुलि उमुक अजाखौ लायदो, है बेजों जाजोबालै, है उमुखखौलाय, नै बेफोरबायदि आरो बायदि बायदि थैनोसै समाव न'खराव दुखु जायोब्ला न'खरनि मानसिफ्रा माजों हामगोन माजों हामा माने सानब्रेफ्राङो आरो, ओंखायनो नों आं मानसि मोजांफ्रा थांनानै बोसोन होनांगौ आरो, नङा आइ, नङा बाबा, नङालै फिसौफोर, नङालै आयंमोन, नै ओरै थोरैसो परमहंसआ नै होनदों थोरै होनदों, नैबेबायदि थाङोब्लासो बिनि जिउआ सद्गति मोनगोन, नङाब्ला बन्धनाव थागोन। मोजां रावजों बुंबा बिनि न'खराबोथ' मानिगोन, आरो जुदि बिसोर मानिनो हायाखिसै, नोंनो मावदो मावनानै होदो, बेथ' आरो अल्पे सन्तस्त परोपकारे रतताखौ होननायबो दङना, नैबेफोरबायदि आरो जेनेबा आरो बैयाव परमहंसनि बे यज्ञखि होननायफ्राव बेफ्रावनो दङ, दुर्बलेर सहायता, आर्तेर सान्त्वना, रगिर शुश्रूषा, नैबेफोर रावफ्रा नङा होमबा, अभाबीर अभाब मसन्दारा जिब सेबा महत यज्ञ होननायफ्रा आरो बिराद गिदिर यज्ञ आरो सहाया आरो थाखा फैसाजों हाया नों आखाइजों, नोंनि गियानजों माबा मोनसे बोसोन होदो, बेबायदि आरो परमात्मा ज्योति स्वरूप
निराकार साकार अन्तरे बाहिरे बिराजमान आंगो जौमा जथि स्वरूपा नुनो मोननाय नुनो मोनै सिङाव आरो सायाव गोसारनानै दं। जोंनावबोथ' अन्तर जथि दं, हृदय जथि नङा होमबा? ओमफ्राय बै सान जथि बे बायह्रानि जथि, जोंनाव अन्तर जथि आरो बियो गोसारनानै दंखायो। मस्तके नेत्रे सूर्य नारायण रूपे कण्ठदेशे चन्द्रमा रूपे नासिकादारे प्राण रूपे कर्णे आकाश रूपे जिह्वाय अग्नि रूपे समस्त शरीरे चेतन शक्ति रूपे तिनि प्रत्यक्ष रहियासेन एसे मोजां बुंलांदों। जोंनाव खर'आव मेगनाव नै सान नारायण महरै, गोदोनायाव अखाफोर महरै, गन्थंनि दारै जिउ महरै, खोमानि दारै माखौ खोनाहोदों नै आकाश अख्रां महरै, सालायनि महरै सालाया मा होनदों अर महरैनो सालाया गासैबो बियो देहायाव गोथां गोहो लानानै बियो सैखात नोंजों दंगासिनो दं। जाम्बा जाम्बिफ्रा बेखौ बुंब्लाबो मिथियालै, नों नित्य मावग्रा बेक्तिफ्रासो किसुमान मिथिगोन। नित्य मावग्रायाबो ओरैबायदि दंबावो, खालि होनांगौ माने खुलुमनांगौ फोजोबनांगौ बेल'। नैबेफोरखौ बे मिथिबावा, बेफोरखौ बियो बुंब्लाबो मिथिया, बे खिन्थानोबो रोङा बियो। बेबादि आरो नित्य मावग्राफ्राबो। ओंखायनो जोङो माखासे मोजां मिथिग्रा बेक्तिफोरनि खाथियाव सथबनो नांगौ आरो। दाथ' सोरबा सोरबा सिरि सिरि मालायनो खिन्थायाबाबो हारसिङैनो मोजां मोजां मिथिग्रा दंसै दाना। मालाय खिन्थानायखौनो बिसोरो गोसोआव गो लानानै खामानिखौ मावहैनानै ओरैबायदि मिथिनो गोरों आरो, खिन्थु मालायनो बियो बिलाइनो हाया आरो। बेबादि बेक्तिबो दंसै आरो दा, बेफोरबादि आरो। তাহাকে দর্শনের জন্য কোনো বিশেষ স্থানে যাইবার প্রয়োজন নাই। बेखौ दर्शन खालामनो, बेखौ नायनो, बेखौ लोगो हमनो बबेबा मोनसे गोनांथार जायगाफ्राव थांलायनो गोनांथि गैया। मुलुगाव बे दंखायो। बुहुमनि बिगोमा, फ्रान्सआव थां, चाइनायाव थां, आमेरिकानाव थां, जेनेबा जिखुनु जायगायावनो थाङाथों मानो बुहुमाव, बे सानखौ गारनानै बहाबा नोङो गुबुन हादोराव थांब्लाबो बेखौ गारनो हाया आरो, जेरावबोखा आरो। ओंखायनो बबेबा जायगायावल' थांनानै बेखौ दर्शन खालामनो गोनांथि गैया होनदों। मृत्युर समय मुमुर्षुर निकट रदन ও গোলযোগ नितान्त अकर्तव्य। खोनासंनानै ला आइमोन, बाबामोन, थैनोसै समाव थैहांहां बेक्तिनि खाथियाव गाबग्लुं गाबसि गलजग दावराव दावसि नै नितान्त अकर्तव्य, एखेबारे बेखौ गोनांथि गैथ्रा होनबाय परमहंसआ। मानो गाबनांगौ? गाबनो गोनाङानो गैया, दावराव दावसि खालामनो गोनां गैया। दा जोंथ' अगियान नालाय जोंहा दुखु नाङो आरो बेबायदि। नाथाय परमहंसआ जेरै थिनदों बेखौ नों जुदि मोजां मथे मावफुङोब्ला, मोजां मथे नों जुदि बिजिरनानै मिथिनानै लायोब्ला नंमारगौथ' आरोलाय, जों थैयाखैथ' आरो, थैमाराथ' आरो। बे खोथाखौ बै आगोलावबो बुंबोबायना, आगोलनियाव माबायाव सक मुक्तियाव दं बियो, सक मुक्तियाव। आं आगोलाव हगारबाय नालाय, बेखौ जाय नायगोन बियो मोनसिगोन आरो। তিনি মঙ্গলময় মৃত্যুর পূর্বে ও পরে সর্বকালে মঙ্গল করিবেন, ইহা ধ্রুব সত্য সত্য জানিবে। बियो मोजांग्रा थैनायनि उनाव आरो सिगाङावबो उनावबो
जेब्लायबो मोजांखौनो खालामग्राखा बियो बेखौ नंथारगौ सैथो मिथिनानै लादो होनखाबाय। गोथां समाव नोंखौ जेरै लाखिदों नों मोजां हाबा मावलांनानै थैदोंब्ला थैखांनानैबो नोंखौ बेबादिनो लाखिहैगोन होनखाथारबाय। बेखौ एकदम सैथो नंथारगौ होननानै मिथिदो। बेसे गोरा खोथा लिरलांदो नङा होमबा परमहंस आजां गाजां। बेखौनो जोंहा मानिनो गोसो गैबावा दा। बेले बेजे गावजों गाव ओरैबायदि आरो रायजोजों थांफानो नागिरबाय थायो मानसिफ्रा परमहंसखौ दोनथ'नानै। बे भक्तफ्रासो जेबो मिथिया, जेबो गैखाथारा, मिथिनोबो नाजाखाथारा। बै बेक्तिनि मिथियै बेक्तिफ्रा जायखौ बुंदों नै बेजोंसो थांनो नागिरो दानि प्रसारकफ्रा। बेजोंसो थाङो, जोंनियावबोथ' थाङो दा। जेबो गैथारा आरो किसुमानाव खर'आव जेबो गैखाया। गोदो ओरैसोमोन थोरैसोमोन नै बिदिजोंसो बैसोरबो थांफानोसै। परमहंसनि बिजाबखौ बोर लानानै खिन्थाबानो जायो, बेखौबो बोर लानानै खिन्थाबावा। गाज्रि मोनजानो गिनोसै आरो गाज्रि मोनजानो गिबाथाय बे सयथ धर्मआ रैखा जायालै। संग गोमाजानो गियो। परमहंसआ संग गैयामोनलै आयं, हारसिङैनो अल इण्डियान गिदिंजोबदों। नेपालाव थांदों, ओजोंहाय पाकिस्तानाव थांदों, ओमफ्राय बै मोनसेया पाकिस्तान खाथिना आफगान बेयावबो थांदों। बै समाव इण्डियानजों जसोमोन नालाय गावथ'वाखैमोन बेबायदि आरो हारसिङैनो गिदिंजोबदों बेबायदि आरो। बेनिफ्राय अल इण्डियान गिदिंजोबखांथारनानैसो कलकातायाव थाहैदों। कलकातायावबो सोर मोनखो? रावबो मोनाखै। बे जाय बे बिजाबखौ लिरदों बेल' मोनदों, महनीमोन चट्ट'पाध्याय। बिनि उनाव कृष्णधन शर्मा 2 नम्बराव, 3 नम्बराव शक्ति साधन कलियाफा। कृष्णधन शर्मानिखौथ' मोनदोंब्लाबो बिनि जेबो उल्लेख गैबावा दा बिजाबाव। बेबायदि आरो खालि महनीमोन चट्ट'पाध्याय बेहा बिजाबखौ लिरखाथारबाय नालाय बिनिसो दं आरो। बिनिफ्राय बिनि उनाव 3 नम्बराव शक्ति साधन कलियाफा। बिनिफ्राय गैला, कलकातायाव गैला। कलिनि उनाव माबा बिबार लुगैग्रा माग्रा बेफोरबायदि गोजासै बेबायदि आरो। बेनिफ्राय बिसिनावबो जोंनि बादि बेबायदि गावस्रा बिसिनावबो 2 जाबाय बेबायदि। जोंनावथ' 3 जाबाय बेबायदि आरो। गावनो नामआनो दरखार गैया, बिजाबा गांसेल'। बेफोरो माखासे गिबि जायफ्रा गुरजन जालांदों बिसिनि गोरोन्थि, बिसोरनो गोरोन्थि। गोरोबलायनो हायाखिसैबा बिसोरो, बेहा मोनसे सानबाय बेहा मोनसे सानबाय बेबायदि आरो। मानो होनबा बिजाबजों थाङैखायनो गोरोबनो हायाखै। बिजाबजों थांबानो गोरोबैनि खोथायानो गैया, गोरोबनो हायैनि खोथायानो गैया। परमहंसआ मुलुगखौ एखेबारे फुरा आबुं सान्तिमय सान्ति दाफुंनोसो उजिफैखाथारनाय परमहंसआ। ओंखायनो बै 6 खानखौ लिरलांखाबाय। बय नांलाय खमलाय खालामनांगौआनो गैया। बिजाबखौ फरायदो, खिथादो, मानिलायदो, गनायलायदो। सोरबा प्रसारकआ बिजाबनि बाहेरा खिथादोंबा बेखौलाय मानो खोनासंनो? बे गनायलायनो हायैयावनोथ' गावबाय, गावस्रा बेबायदि आरो। गावनिसो दाय दा बेबायदि आरो। परमहंसआ जि मोजां बोसोन होलांदों, हाबाब दिनै बेखौनो मावाखिसै आरो बेबायदि आरो। बेनिफ्राय बे थैनायनि सोमोन्दैयै बुंनाया माने बेखिनियावनो जोबथ'बाय आरो, गुसुंखा बियो। दा होमबा दिनैनि बे थैनायनि मृत्यु थैनायनि सोमोन्दैयै जिहेथु आं अमृत सागरनिफ्राय फरायथिनाय लादोंमोन, बे फरायथिनाय आयदाया बेखिनियावनो जोब्बाय। आं फिन नैबे ब्रह्म गियान चेनेल आफानिसिम आरो गासैबो उनाव जायफ्रा बे चेनेलखौ नायगोन बे आइ आरो आफामोननिसिमबो
आंनि गोरबो सिंनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै आंनि दिनैनि बे मृत्यु सम्बन्धे एबा थैनायनि सोमोन्दैयै फरायथिनानै होनायखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। ओम शान्ति, ओम शान्ति, ओम शान्ति, ओम पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः नमः। ओम।